दिनै आदायाबा मा ओंख्रि संलांखो जोंना नायलायनोसै र' मा ओंख्रि संदों जालाय ओरै मा दंलै इयावलाय मा बुस्थुलाय अमाजों बिलाहि ओमफ्राय मा होबावनो बायदिसिना होबावदों खोमा दां बेयावथ' अमाजों बिलाहि दं बिराद बुरजा दं माथो इयावलाय माथो होनोथाय दाउजों अनला वाव क्या बात है दाउजों अनला आरो इजोंलाय मा दंबायो थाइबेंजों गाजर हानाय बैग्रि आसार इयावबो मा दं इयावथ' ओंखामसो जागोन आं दे जाथ' ओरै जालायनोसै लोगोफोर जालायनोसै बिदा फंबाय बिदा फंबाय सरि बिदा संनायखौ जालायनोसै गोथाव दे जाथ'लायबाय जानाय लोंनाय थांनाय फैनायावनोसै आरोना उफाय गैया लोगोफोर बेरायनो बारा टाइम मोनाखै बिराद बेस्थ' डिउटिनि थाखायनो इउटुबाव माने बारा गोसो होनो हायाखै लोगोफोर इउटुबखौ माने मालाबा जि जायो जादोंसै जिखुनु जाया डिउटियाव थाबानो जाबाय लोगोफोर इउटुबा उनावबाबो लासैबाबो थालांसिगोन मा बुंबावनो आरो लोगोफोरा माने टाइम मोनाखैना डिउटिनि बिदि जाबाय नालाय जेब्ला डिउटिखौ मावाबानो उफाय गैया जायो लोगोफोर अमा बेदरजों जानोसै लोगोफोर दिनै थिगसे एसे अमा बेदरखौ जायोसो बावबायमोनलै सप्तानैसो जाबाय खोमा दां जाबाय थायो आरो जानायालाय अमा बेदरजों गोखै जानोसै लोगोफोर अनलाजों दाउ बोरै थावगोना थावाथाय आदाया संना गालांदों जोंना जा बुरजा संना गालांदों अनलाजों दाउ बेंगालरावलै लोगोफोर बेंगालरावसो दङ आङो आसामाव गैया जानोसै लोगोफोर इयो अमा बेदर दाउजों अनला ओमफ्राय नैबे थाइबेंनि सालाद नैबे बैग्रि आसार लोगोफोर आसामनिफ्राय लाबोफानायमोन बे दा जाखांनानै बेरायनो थांनोसै आरोना हरबाबो उफाय गैया मानोना सानाव बेरायनो मोना नालाय हरावबाबो बेरायनांसिगोन दे लोगोफोर दा खोन्थासिगोन बहा बेरायनाय जायो दे होमबा माबा लाङि गस्ला गाबोननिफ्राय स्कुला स्टार्ट जाबाय नालाय एकदम माबा गस्ला लंपेन्टफोरखौ आइरन होनोसै आइरन माने मा होनो स्ट्रिट होनना बुङो होमबासो बुजिगोन नोंस्रा आइरन होनबाथाय बारा बुजिनाया खोमा गस्ला गांनै लंपेन्ट गांनै ओमफ्राय स्कुला खुलिसिगोन लोगोफोर बिराद बिजि लोगोफोर बिराद बिजि इउटुब भिडिअ बानायनो मोनाखै लोगोफोर मा खालामबावनो आरोना उफाय गैया डिउटि मावाबाथाय माइरं मोनजायाना फार्स्टआव डिउटिखौ मावग्रोनांगौ बिनि उनावसो इउटुबखौ उनाव आरोना साइडआव इउटुबावथ' बेंगालरावलाय बारा इसिबां मानसि गैयाना बर'फोरा सापर्ट खालामग्रा बर'नि ब्लगलाय आरो नायनो आरोना लोगोफोर बारा बुजिया सोमजियानो दा जिखुनु बिदिखौ ओरैनो मालाबा नेरसोन महरै फैसा मोनबाबो मोनाबाबो ओरैनो भिडिअ बानायलांबाय थानोसै लोगोफोर नोंथांमोनहा सापर्ट होलांबाथाय बिदिनो उनावफ्राव फैसाफोर मोनहैनायनि होनलायदो आरो ओरैसै आंना डिउटियानो आंना फैसा मोनखायो माबा इउटुबखौ ओरैनो माने साइडआव लादों आरोना होनो हाबा होसिगोन होआबा थासिगोन होननाय बायदि आरो होमबाबो नाजालांगोन होबाय थानो आरोना लोगोफोर दे रुमाव फैबाय लोगोफोर